हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो दोंसे शायरी भिडिअ लानानै फैलायबाय। शायरीखौ लिरदों बिथां नन्दन बर', डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज बालिजान। दानिया फैदो बिथां अननाय शायरीखौ आंजों लोगोसे खोनासंलांफादोनि। सानोमोन आं आंनि जिउनि बयनिख्रुइबो इम्परटेन्टआ नोंल' होनना। नोंनि थाखाय गासैखौबो इगनर खालामबोदोंमोन आं जिउआव, नाथाय नों गुबुननि थाखाय दिनै आंखौसो इगनर खालामबाय। जानो हागौ आं गोरिब, जेबो गैया नोंनो होनो थाखाय, नाथाय थार गोरबोजों अननाय होबोदोंमोन आं नोंनो। सानदोंमोन हानायमानि नोंनो नांगौखौ होजोबगोन होनना, नाथाय दिनै गैला बेफोर। दायो आंनि जिउआव दुखुल'सै, दुखुनि अनगा जेबो गैला। नोंनो खुसियाव थादो। गुड बाय।